हेलो लोगोफोर आंनि रिबला हाजोआरि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोन गासैबो मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङै दं ओमफ्राय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय कफिजों अमा बेदरजों ओंख्रि संनो नागिरदों आरो आङो ओमफ्राय नोंथांमोनाबो नायदो ओमफ्राय दिनैहाय जोंनावहाय सोर फैगोन बेखौ नायदो क्रिसमासनि बिसोरो बेरायफैदों आरोना ओमफ्राय आङो भिडिअखौहाय होनोनो रोङाखै आरो माबा इडिटखौनो खालामनोनो बावबाय थायो समानो मिलाया आंनोहाय इडिट खालामनो ओमफ्राय आं दिनै होमबाथ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बेनोसै कफिजों माबाजों कफि होनसै आरो बेदराव खाजिजों माबाबाय आङो ओमफ्राय नैबेयावहाय लाखाबाय आङो बानलु पियास हाना लाबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें देबाय ओमफ्राय मस्ला जिरा देबाय आरो बेयावहाय जिरा ओमफ्राय बेवहाय ओरैनो फासफुरन बायदिसिना लागायनायखौ एसे होनसै थावआवहाय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि खाजि संनायखौ थावा जाबाय
थावदोंना थावाखै ओमफ्राय फैफेरखायाखैमोन स्टार्ट दिनैसो फैदोंना बिदिनो बिदा ओमफ्राय खौसे जिबाखैबो बारा जानो दे गाबगोन सुयो नायानो आयो नायद' नानि नायद' आदैसो नायदोंसोनो नै मा लादों नोङो मा लादों नै थांबाय नानिया आखाइ खेबजादों ने आइदि होनदों दा इयाव आइदि होनो नानि आइदि होननाया फैदो इयाव होनदों ने आइदि होनदों ओइ आबैया सिख्ला नुदों जोंनि आबै नै आयं बुरिनो खोन्थाला आइदि होननाया बाबा आइदि होनदों ने आइदि होनदों गाबाय जाबाय आइदि होनबाय बै आयंनोसो खोन्थागोन